गोथार लखनाबारि थिनालि गेजेर फरायसालि गेलेग्रा फोथाराव बयबो रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि जोनोम सान फालिनायाव नुजाफैनाय एबसुआनो जाथों बा गुबुन सोरबा सोद्रोमायानो जाथों बेयाव नुजाफैनाय बयखौबो आङो बोसोर गोदाननि आंनि हामलायनाय आरो मोजां मोननायखौ जासिग्रोबाय। नोंथांमोनहा बयबो मोजाङै मोजां जिउ खां, नोंथांमोनाव सान्थिया फैथों बेखौ कामना खालामनानै रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि सोमोन्दै बाथ्रा फंनैसो आं बुंनो सानदों। आंखौ होनो होआमोनब्लाबो आं बिनानै होगौमोन। मानो होनना बुङोब्ला कनकेश्वर नार्जारिखौ माखासे बाहागोनि खोथाखौ नोंथांमोनहा बयबो मिथिया जानो हागौ। आगोल बाहागोखौ दा बिनिखायनो माखासे सिगनिफिकेन्ट खोथा दङ। बे बाथ्राफोरखौ मिथियाबा जों कनकेश्वर नार्जारिखौ मिथिया। गिबियावनो बिथांनि जिउनि लोगो आरो आंनि बिहामजो, मानो होनबा कनकेश्वर नार्जारिया जोंनि न'खरनिनो बाय बाहागिनि सासे आरो सोमोन्दोआव बियो आंखौ बिबथै जायोमोन। बैसोआवबो आं एसे देरसिनखा। आङो सानै मानसिखौ सम सम उनावबो जंखायोमोन। सासेया जादों बिथां बानेस्वर बसुमतारी। बिथांमोनहा जेब्लानाखि एस्टाब्लिश लिडार जायो अब्ला आं आसि खिन्थानानै जंखायोमोन, आच्चा बानेस्वर बाबु, नोंखौ सोर मानसि गिदिर खालामालै? नोङो खालामजोब्रा आदा। ओरैनो समान समान एखे क्लासनिखामोन, जंखायलायो। बे सानै मानसिखौ सासेया जादों एरिया कभारेजनि थाखाय आरो सासेया जादों गावनि स्पिरिटनि थाखाय, नेसनेल स्पिरिटनि थाखाय, हारिखौ मोजां मोननाय बे स्पिरिटनि थाखाय जों बे सानैखौ जों सिलेक्सन खालामनाय बादि जादोंमोन। आरो गमामायैनो जोंनि जा सिलेक्सन बे माने कमप्लिट कारेक्ट जादों। बिथांमोनहा जुदि गावसिनि गोसो सिंनिफ्राय जाथों एबा हारिनि मानसिफोरनि हास्थायनायजों जाथों, बिथांमोना राइट टाइमाव राइट खामानिफोरखौ मावलांदों। आंहा दाबो गोसोआव माखासे दङ। कनकेश्वर नार्जारिया गिबि सेक्रेटारि जानानै जा फाउन्डेसन खालामनानै गालांदों, बेनो उनावहाय संगठन हिसाबै मस्त गोरा महर लानाया बिथांनिनो कन्ट्रिबिउसन होननानै आं गनायना लायो। गिबियाव दहाय बुंलांदों बिथांनि जिउनि लोगोआ जे कनकेश्वर नार्जारिनि मावनायनि फोथारा गुवार, बेखौ मोनजोबनो हानाया गोब्राब। नंगौ, बेखौ आं सिमान जायो। आरो बिनिफ्राय रासिन सिमान जायो बिथांनि जे गावनि स्पिरिट, बेखौ आं बिनिनो मोनसे बिदिन्थि होनो नागिरदों। सेंग्राफोरनि गेजेराव दहाय रायखांलांदों जे रन्जित बरगयारी आरो कनकेश्वर नार्जारी, बे सानै मानसिनि स्पिरिटआनो जोंखौ डमिनेट खालामदोंमोन। बे सानै मानसिनि स्पिरिटआनो जोंखौ माने लिड खालामदोंमोन। बिदिन्थि महरै आं बुंनो नागिरदों, जेब्लानाखि बै समनि गिबि मन्त्रि बिमला प्रसाद चलिहा क'क्राझाराव फैदोंमोन, अब्ला बिथाङा मिडियामनि डिमान्ड खालामनो थाखाय सानैजों फिरफिला लानानै बिथांनि गारिनि मोखाङाव थुनानै बिथांखौ ब्लक खालामदोंमोन जे जोंनो जिखुनु प्रकारै जोंनो बर' रावखौ नांगौ। मोनसे समाव ओरैबायदि क्रुसियेल मिटिं जानायाव बै समनि MP धरनीधर बसुमतारीया
खोब माने जेखौनाखि थुलुंगा राव होनना बुङो बेजों बुंनाङा बर'हा लेखा गोरों मानसि गैया बेनिखायनो आं होआखैलै बाबुफोर आं होलायबावो दा नै सानब्लानो आखाइयावनो साननो हायो बेसेबां लेखा गोरों दं मानसि दा बेबादियाव जों बर' रावखौ होनानै जों बर' रावखौ फोरोङा इन दि मिन टाइम खन'खौ दुफुं सिखारनानै बिथांखौ होनदोंमोन आइ अबजेक्ट सार होननानै एकदम थियारि गोसोंखारनानै नोंथांनि खोथाखौ आं आपत्ति खालामो नोंथाङा बेबादि मन्तब्य होनो नाङा जों मानिया नोंथांनि खोथाखौ बेयो एकदम टाइम रिएक्सन कनकेसन नार्जारिया बिनि ब्रेनाव जाखांबाय दा बेबादिनो गोसोआव गासिबो सफैजोबो आरो आंहाथ' गोसोआव दङ जोङो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन आयदा लानानै बाथ्रा सावरायो आंनि जिबनाव कनेक्सनखौ लोगो मोनजेननायनिफ्राय आंनि जिबनाव खुनुदिनबो कनेक्सन नाथाय बर'नि सेन्टिमेन्ट बर'नि इसुनि सारा बे खुनुदिन खुनु खोथाखौनो रायज्लायामोन बियो बेखौ आं मानियोमोन जों हयथ' माबाफोर दस्रा आयदा लानानै गियान बिगियाननि खोथा लानानै इतिहासनि खोथा लानानै जों रायज्लायबा बेना खोथा गैया सिदा बर'नि खोथा बेखौ रायज्लायमोन आरो जि समाव बे एबसुखौ नागारदोंमोन बे समावबो बा एबसु समावबो जेब्लानाखि क्रिटिकेल इसु जायो आंहा गोसोआव दङ जगेन्द्रनाथ बसुमतारिया बर' साहित्य सभानि माबा मोनसे क्रिटिकेल इसुआव दिल्लीयाव थांनांगौ गावनो फैनानै कनकेसनारखौ न'आव फैनानै पिकआप खालामनानै लानानै थांनांगौ बे सेंग्रानि बिथोराव कनकेसन नार्जारिखौ लाङाब्ला जोंहा खहा जागोन होननानै दा बिदिनो उननि बाहागोनि जि क्लेश एन्ड कनफ्लिक्ट ओमफ्राय जेसेबांखिनि मुभमेन्टनि खोथा बेयाव जोंहा जोंनिनो मानाव गेदेर एक्स एमएलएबो दं बिथांमोनहाबो मिथिगौ आरो आंथ' सानो कनकेसननि टाचआव फैनानै कनकेसननि स्पर्शआव फैनानै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे बिराद मोनसे माने इन्सपिरेसन बिथाङा मोनदोंमोन जायनि थाखाय वान पइन्टेड रेभलिउसन रायजो नांगौ बर'खौ बोखांनांगौ बे भाबा बिनि उननि जाय लोगो बिथां परमेश्वर मोनहाबो बिथांनि बे स्पिरिटजों टिउनिं जानानै खामानिखौ बिथांमोनहा मावदोंमोन आरो मोनसे खोथा कनकेसन नार्जारिया थिग पलिटिसियान बेबो नङा बिथाङा सासे साहित्यिकमोनबो बिथाङा गांसे माने अमरनि खयामनि बिजाबखौ बिथाङा ट्रेन्सलेसन खालामदोंमोन प्रिन्टेड दा दंना गैला आं बुंनो हालिया दा बिदिनो माखासे बिजाबबो लिरदोंमोन आरो भाब भाषा लेक्सार होनायनिफ्राय आरम्भ खालामनानै लिरनायावबो बिथाङा आखाइ दङमोन दा बेनिखायनो जोङो बिथांनि जि कर्मपन्था बेखौ जों संदाननानै बिथांनि जिउखौ जुदि जोङो जोंनि समाजाव गोथां खालामनानै दोननो हायाब्ला जोंहाबो अन्याय जागोन बिथांनि जिउनि लोगोआ बे हिरामाया आंखौ सम सम बुङोमोन नों नङाबा बे खामानिखौ मावनो हानाय नङा आंहा बे खोथा गोसोआव दं दा बेनि थाखाय जा जोङो प्रसेस लानांगौ प्रसिडियर लानांगौ बेखौ जों लानांगोन थारैनो बेखौ खालामनो हाबा जोंनि समाजा मोनसे खहा जागोन होननानै आं सानो गोबां मानसिया बयबो खामानि मावदों किन्तु लिडारशिप जि क्वालिटि आरो गावहानो निजे थट होनो हानाय बे केपासिटिया कनकेसन नार्जारि दंमोन आजां गाजां पार्टि सोलायबोदों बे जादों गावनि स्पिरिटजों गोरोबैनि थाखायमोन पिटिसिजों एन्टि जानायनि खारना जादोंमोन आंनि मिथिनायाव आं थाफाय हिसाबै आं मिथिगौ जे ओरैबायदि सालायनो गोसो जादोंमोन समाजखौ जे जेनेरेल सेक्रेटारिखौ पिटिसन जेनेरेल सेक्रेटारि गाव आसा खालामदोंमोन गाव लुबैदोंमोन आरो लुबैनायनि खारन दं जे धिलामि बे एक्टिभिटिसखौ बिथाङा सुखुवाखैमोन बे खोथाखौ मानसिफ्रा रावबो मिथियाबाबो ओंखायनो अर्गानाइजेसना फुल फ्रन्टआव थानानै जेब्लाबो खामानि मावनो थाखाय कनकेसन नार्जारिया मोजां मोनोमोन आरो बेनि खारनैनो जेखि अर्गानाइजेसन थाया बिथाङा बयजोंबो कनफ्लिक्ट जायोमोन आंनि मिथिनायाव बेनो खारन जों ज' ज' खामानि मावलायोमोन
आं बिथांखौ जेब्लानाखि जेनेरेल सेक्रेटारि खालामनाय जायो बे समाव आं इउनिभारसिटियाव दंमोन हिसाबै आंहा बिसेस फैबाय थानानै क'क्राझाराव खामानि मावनो हायामोन गवालपारा डिस्ट्रिक्ट बड' स्टुडेन्टस इउनियन जेब्ला जों खालामदोंमोन जेब्ला आं जेनेरेल सेक्रेटारिमोन बे समाव कनकेश्वर नार्जारि सुभाष बसुमतारी आरो जमुना ब्रह्म गसाइगाव गामि बे साथाम मानसिया आंनि एसिस्टेन्ट सेक्रेटारिमोन बेवहायनो जोंहा गावजों गावखौ मिथिलायनायनि खाबुआ बे समाव मोनदों आं बारा गोलाव बुंनानै जेबोला हयथ' सोरबा बुंबावगोन आं बे एसेन्सियेल बाथ्राखौनो बुंबाय आरो एबसु तथा जेसेबां लिडारफोर आं बिथांमोनावबो खावलायनाय थाबाय कनकेश्वर नार्जारिनि जिउ खौरां थानाया जोंनि थाखाय मोजां गोनां दं आरो बिनि जा बेबस्थाखौ नोंथांमोनहा आखायाव लागोन होननानै आं खावलायनानै आंनि बुंनांगौखौ फोजोबबाय बे समाव हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै रिटायार्ड प्रिन्सिपाल सार डक्टर सुरत नार्जारि बिथाङा मेहेरगोनां बिबुंथि लाखिलांबाय बिनि थाखाय बिथांनिसिम साबायखर बावदों बे समाव मोनसे हाबाफारि